खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आसामा दासान्दि गोबां दैबानाजों लोमसाव जानानै दङ। आसामनि गं 12 जिल्लाफ्राव दासान्दि दैबानाया गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोननाय जादों। गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव गासै सा 78,000 सुबुंफोरानो दैबानानि जेंनाजों भुगिनो गोनां जादों। गासै मोन 15 जिल्लायाव दैबानानि गाज्रि गोहोम गोग्लैदों। बुरलुंबुथुर दैमा आरो बराक दैमानि सेरफाङाव थानाय बांसिन जिल्लाफ्रानो दैबानाजों भुगिनांदों। आसामनि मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाना नगाव जिल्लायाव रेड एलार्ट फोसावदों आरो गुबुन जिल्लाफ्राव येल्ल' एलार्ट फोसावदों। दैबाना आरो हा गिसिखानानै फबसिन जानायनि जाहोनाव गासै सा 8 सुबुंफोरनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दैबानाजों साथामनि जिउ खहा आरो हा गिसिखानानै सा 5 सुबुंनि जिउ खहा जादों। गलाघाटआव दैबानाजों सानै उन्दै गथ'सानि जिउ खहा जादों आरो लखिमपुरावबो दैबानाजों सासे सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। बेजों लोगोसे कामरुप मेट्र'आवबो हा गिसिखानानै गोबां सुबुङा जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांनो थाखाय दासान्दि एनडीआरएफ, एसडीआरएफ आरो एफएनईएसनि हानजाया खामानि मावगासिनो दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला धेमाजि, खोला सालमारा, लखिमपुर, डिब्रुगड़, गलाघाट, दरं, नगाव, कार्बि आंलं, कामरुप, बिश्वनाथ, तिनिसुकिया बेफोराव दैबानाजों लोमसाव जानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा न' बां बुखारलांजानानै हालाय-हाफाय सम बारहोनो गोनां जादों। कलियाबराव आमबागान पुलिस बिफाना सा 5 डकाइतफोरखौ होसो हमनो हादों। बिसोर सा 5 डकाइतफोरजों लोगोसे बिसोरनिफ्राय 9mm पिस्तल, गोथां गुलि, गंसे गारि आरो नोगोद 35,000 रांखौ बोखांनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला आमबागान पुलिसआ बिश्वनाथ पुलिसनि हेफाजाबजों मोनसे अपारेसन खालामनाय जादोंमोन, जेराव बे अपारेसन खालामनायनि गेजेरजों बिसोर सा 5 डकाइतफोरखौ होसो हमनो हायो। हमनो मोननाय डकाइतफोरखौ रुपहि, सियालमारि, नगाव, लाइलुरि आरो बिश्वनाथनि होननानै सिनायथिनो हादों। बिसोरनि हेंथायै गोबां थानायावनो एजाहार होनाय दंमोनब्लाबो नाथाय पुलिस बिफाना हमनो हायाखैमोन। नाथाय आमबागान पुलिस बिफाना मैया होसो हमनो हानानै एरेस्ट खालामनो हानायनि थाखाय गोबां सुबुंफोरा साबायखर बावदों। गसाइगावनि बाबुबिलाव मैया गिख्रंथाव अर खामदों। मिथिनो हानाय बादिब्ला बाबुबिल गुदि फरायसालिनि साखाथियाव अइल इन्डिया लिमिटेडनि थावनि पाइपआ गावनानै थाव गनाय जायगायाव अरा हरखाबै गिख्रंथावै खामो। दुलियाजान सिलिगुरि फोनांजाबनाय अइल इन्डिया लिमिटेडनि थावनि पाइपआ गावनानै अर खामनायाव ओनसोलनाङैनो मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोयो। जाथाय जानायखौ खौरां मोननाय उनाव अर खोमोरग्रा हानजाया जाथायथिलियाव सहैनानै अरखौ खोमोरनो नाजायो। नाथाय बे अर खामनाय जाथायाव रावनिबो जेबो जोखोम जानाय खौरां मोननाय जायाखै। फारसेथिं दैबाना आरो गुबुन फारसेथिं बुथारनाय जाथाय सोमजिदों गुवाहाटी सोहोराव। फिन आरोबाव गुवाहाटी सोहोरनि सातकुसियाव सासे सुबुंखौ बुथारना दोननाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ भगदपुरनि कमलजित दास होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला कमलजित दासआ थांनाय 30 मिनिटनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दंमोन। नाथाय थांनाय रबिबार फुंनि समाव बिनि गोथै देहाखौ गुवाहाटी सातकुसिनिफ्राय बोखांनो हायो पुलिस बिफाना। नाथाय बे जाथायनि दायनिगिरिखौ हमनो हायाखैब्लाबो बेनि सायाव संदाननायखौ जागायबाय होननानै खौरां मोननाय जादों। दैबानानि गेजेरावबो बेबादि बुथारनाय जाथाय सोमजिहोनाया ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 3 जुन खालि क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव आसामनि मोनसे जर'खा थान्दै मेल खुंनो थाखाय साखाफारा जादों। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि फणीन्द्र बसुमतारिया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। फोसावनाय बादिब्ला थांनाय 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम क'क्राझार जिल्लानि दतमायाव जालांनाय 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव सावरायनो आरो गोदान मावफुं आफाद दाफुंनांगौनि गोनां खामानिफोरा आद्रा जानानै थादोंमोन। बेनिनो आद्रा थानाय हाबाफारिखौ मावफुंजोबनो आरो उननि हाबाफारिफोरनि सायाव सावरायनाय जागोन। बेजों लोगोसेनो दतमायाव बाहागो लानाय बैफोर सुबुंफोरानो 3 जुन खालिबो जानो गोनां मेलाव बाहागो लाफैफिननो थाखाय फोसावदों एबसुनि गाहाय नेहाथारि फणीन्द्र बसुमतारि बिथाङा। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर कुमारिघाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय बगाजुलि सालबारि गामियाव सोमजिदों बे दुखुनांथाव जाथाया। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा जाग्रा आदार नागिरनानै सुबुंफोर थाग्रा ओनसोलाव उदखार खालामफैबाय थादोंमोन। बे समावनो मैयानि समाव हरनि 1:30 रिंगासो समाव सनेस्वर बरगयारी मुंनि सासे सुबुंखौ गाथारनानै जिउ फोजोबनानै गालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सनेस्वर बरगयारीया हाग्रानि मैदेरा न'नि बेराखौ सिफायनानै माइ जाबाय थानायखौ खोनानानै आखायाव टर्च लानानै मैदेरखौ होहरनो थाखाय फैदोंमोन। नाथाय बे समावनो हाग्रानि मैदेरा उल्थाहै गाग्लोबनायनि जाहोनाव दुखुनांथावै जायगायावनो जिउ खहा जायो। भगदपुर पुलिस बिफाना सासे मबाइल सिखावखौ हमनो हायो। गुबुननि मबाइलखौ सिखाव खावनानै सासे सुबुंनो फाननो नाजाबाय थानाय समावनो हमनो हायो बे सिखावखौ। हमनो मोननाय सिखावनि मुंखौ रसिद आली होननानै सिनायथि होदों आरो बेखौ काहिलिपारानिफ्राय हमनो हायो पुलिस बिफाना। लोगोसे बेनिफ्राय गोबां खावनाय मबाइलफोरखौबो जब्द खालामनो हाबावदों पुलिसआ।
मन्त्रि जयन्त मल्ल बरुवानि मोनसे गेदेर फोसावनाय। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला गुवाहाटीआव दैबानाजों थैनाय नखरफोरनो 4 लाख रां होनो थाखाय फोसावदों जयन्त मल्ल बरुवाया आरो बेजों लोगोसे दैबानाजों लोमसाव जानाय सुबुंफोरखौबो मदद खालामनो थाखाय फोसावदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।